सानसेयारि बड'सा खौरांनायनि दिनैनि थामहिनबा 15 अक्ट'बरनि बिसानाव फारियै बेनजिन बरगयारिनि गोजा गलाप बिबार, प्रफुल्ल नार्जारिनि जाबाय आं दुथामि, रहिला बाला बसुमतारिनि हांमा दा दोनलां, गोसोखां बसुमतारिनि दानि सिख्लाफोर, रबिराम स्वर्गियारिनि खोमानि अलंबार, अलखा ब्रह्मनि गोथै सह, क्लारा खाख्लारिनि आंनि सिमां, जनन कुमार बसुमतारिनि बर' हारि, राणा प्रताप सिंह ब्रह्मनि बुहुम मिथिंगा आरो धनिजा ब्रह्मनि आं नोंनि थाखायल' खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।